जि जोंनो जायगा होबाय बे फालिथायखौ खुंनो जोङो थाखाय बिनि थाखायनो 2019 बिनि मायथाइनिफ्रायनो थाखायबो मानगोनां आफाद हिसाबै बे समाव जोङो जायगा गेदेमा होगिरि बिथां एनडिपिनि बिथांमोननिसिमबो गायसनगिबि आफादगिरि डि आर इउनाइटेड नाब्ला सारनि फराम जोनोम अफ सानखौ एक्स जों एनडिपिनि फालिबोदों। जानानै गिबि बिथांमोननिसिम साबायखर बावहरो। खेबै बिथांनि एबसेन्सआव जोङो 2019आव दिनै जों जोङो खालामदोंमोन गोसोखांदों दिनैनि सानावनो 21 मानगोनां फेब्रुवारियाव। थ' जोंनि 2019आव गेदेमा बिथां डि आर बर' नाब्ला सारखौ हारिनि गेजेराव डि आर नाब्ला सारजों रुंसारि लोगोसे जोंनि माखासे स्टेफान दैदेनगिरिफोरखौ दैमारि सिबिआइनि फार्स्ट रेभारेन्ड ट्रेकआ स्टेफान दैमारिनि आरो बिसार खालामनानै जिउ रुंसारि जोबजासिम साजा फोसावदोंमोन। मानगोनां आरो जेब्ला जिउ जोबजासिम थरालि सिबिआइ दैमारिनि फार्स्ट ट्रेक कर्टआ गोरबोआव फोसावदों, सासे बैनि उननिफ्रायनो हारि डि आर नाब्ला अनसुला सारा जोंजों जोनोम लोगोसे जादों। गैया, जाय समाव पिस प्रसेसा बिथांनि सोलिबाय मुङानो थादोंमोन, रनसायग्रा थेवब्लाबो बिथांखौ दैमारि। जोबथेसालियाव बै समावनो सोनानै दोनदों। दा बे आफादाव समायनिफ्रायनो जोङो बिनि एनडिपिआव एबसेन्सआव डि आर बिनि नाब्ला। जोनोम सानखौ जों फालिबोदों। जोनोम सान फालिनायनि जोंहा जेबो दिनै जोङो जाहोनफोर गैया, नाथाय माखासे जोबोद मोननैसोल' इम्परटेन्ट जोंहा गोग्गाथावना जाहोनफोर दङ, जायनि थाखाय जों बिनि बर' एबसेन्सआवबो माहारिखौ सोबख'नाय बिनि जोनोम सानखौ नासयनाय जों फालिबोबाय थादों। दिनै जोङो बारग' गादबनायनिफ्राय एनडिपि हिसाबै जों उदां नायदों, जों खालामनो नुदों सुथुरनिफ्राय जोंनि सोरगिदिं माने माखासे नाजादों आरो बे थासारिफोरा दिनै जोंनि नाजानाया गेजेराव हाथियारनि गेजेरजों जोङो नाजादों। लुबैयाब्लाबो जोंनि गेजेराव बारबोदों। जोङो जोंनि जारिमिनफोरखौ दिनै खोमानो नागिरदों, जोंनि गेदेर जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ दिनै सोमावसारनायखौ स्टाडि फोजोबनो खालामनानै नागिरनायखौ जों बिजिरसंनानै नुदों। माखासे बेबायदि मोननानै षडयन्त्रआ जोंनि गेजेराव हाथियारजों बारनायखौ दिनै दावहा जों नुदों। नाङाब्ला थ' बेफोरनि जाया। हेंथायै जों जुजिनो बे थाखाय बाथ्राखौ जाय समाव मिथिनानै जों नुदों जोंनि दैदेनगिरिफोरखौ बर' हारिनिफ्राय हाथियारनि खोमानो गेजेरजों नागिरदों, बर' रायजो जोङो राजानि गोसो सोमावसारदोंमोन। गोरबोनिफ्राय गैया खालामनो नागिरदों, दिनै जोंनि गेजेराव सोमावसारै दिनैसिमबो जों सोमावसारै मोनाखै, बेयो मा फोरमायदों? मोनसे जोंनि गेजेराव केसनि बिथांखौ थाखाय खोमानो मानगोनां नागिरदों। बिथाङा बे जिनिसखौ जोङो मोजाङै हमजादों, गोथौयै जों सिन्था खालामदों आरो जेल बिनि जानांदों। अल्टारनेटिभ जों एन्सार नागिरदों। बिथांनि जि बिथांमोनखौ जोङो सैसोनाय, अराय सम जोंनि बे हारिनि गेजेराव सैसोनाया जों फोथांनानै ओरैनो नङा, दोननांगोन, खारन ओरैनो बिथांमोना दैयाव थांनाय नङा। बावसोमबोग्रा सासे बेक्ति, दा 34 नोंथांमोना इयार्स मोगथां मोनसे महरै गाव गेदेरथार गावनो माने नुगासिनो दङ। जारिमिन बिथांमोना सोरजिबोदों। बर' हारिनि थाखाय बिथाङा गावखौ गोबां बावसोमदों। बेबायदि बेक्तिया दिनै बिहोमा दङ। मान बिथांनि सनमान मोननानै जि जोंनि गेजेराव नाजानाय, गैयाब्लाबो अराय बे सम गोथाङै नाजानाया थाबाय थानांगौ, बेखौ जों बुजि मोनदों। दिनै बेनिखायनो दिनै जों बिनि रायजो एबसेन्सआव राजाया ब्लाबो नुगासिनो दिनै दङ। जोङो बिथांखौ अराय बिथांनि जोंनि गेजेराव फोथांना नाजानायनि लाखिनो थाखाय गेजेरजोंनो बिनि जोनोम सानखौ जोङो फालिदों। आरो थोंजों दिनै मानसि माहारिया खेंस्लायै जेब्लाबो इसोरखौ फोथायो। बिटिसि जों जेब्ला एकर्ड राहा जाबोबाय गैया जायो, आरो नै जोङो जेब्ला दानि राहा बिटिआर मोना जायो, एकर्ड अब्ला जोङो जाबोबाय। लास्ट अपसन हिसाबै इसोरखौ बेबायदि जों लायो। जानायखौ जों नुनो दिनै मोनदों। बिथांनि गोग्गो जों देहा, बिथांनि गोलाव मानगोनां जिउ डिआर आरो बिथाङा जि नाब्ला जेंनायाव दिनै सारनिसिम सैसोनांदों, जेलाव दिनैनि जोबथे जोनोम जानानै साननि दोनजादों, बेनिफ्राय बिथांखौ उद्धार खालामनो रोजा थाखाय रोजा जोङो इसोरनि गुरियाव साबायखर बिथांनि बावहरदों जोनोम सानाव आरो जोङो आर'ज बिथांनि गाबो। आरो बेबायदि जाहोननि इयुननि थाखायनो दिनै जोङो बिनि गोलाव एबसेन्सआव जिउनि आरो डि आर नाब्ला सारनि जोनोम गोग्गो सानखौ जोङो देहा जेरावबो फालियो। अरायबो थाथों, बेखौ आफा बर' इसोर रायजो राजाफोरनि बेयाव आर'ज गाबदों। गोसोआव डि आर नाब्लानि आरो फारसे गोबां दिनै अननाय आरो बेबायदि मोजां मोननाय दं। नोंथांमोनहा रायजो समखौ नोंथांमोनहा रायजोफोरखौ मा मानगोनां बुंहरगोन बे नोंथांमोनहा जोङो साबायखर जोंजों बावनांगोन। बाहागो लाबाय। एनडिपि बा बिएसएफ आरो बे महरै जोनोम मोननाय बाहागो लानाया समनिफ्रायनो बर' रायजो राजाफ्रा फिसा जोंखौ नङा। अनसायबोदों, जोंनि गुरै सारमोनखौ साननो अनसायबोदों। नाङा नोंथांमोना। आरो दिनैनि थारिखाव जों बुंगोन, बे गेदेमा मोनसे बिथां गेदेर डि आर नाब्ला खामानि। सारजों लोगोसे जेसेबांखिनि जोंनि बिथांखौ जों थुलुंगा दैदेनगिरिफोरा होनाय जोबथेसालियाव जादों दङ, बिथांमोनखौ आरो बर' रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों मोजां मोनो। बिनि जोङो फोरमायदों आखरे आखरे फोरमानखौ जोंनि जि जोंनो गोसोनि समजों बाथ्रा, लोगोसे रायजो राजाफ्रा होदों। बे दिनै फोरमान बाथ्राफोरनि होदों बे गेजेरजों दैफां हालामनि दिनै रायजो मिथिगोन, राजाफ्रा गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै सोरखाराबो मिथिगोन जोंनि बे हाबाफारियाव बिथांखौ डि आर बेसे नाब्ला मोजां सारनि मोनो। गोलाव जिउनि थाखाय, बिनि गोग्गो देहानि थाखाय आरो बिथाङा जि जेंनायाव दङ बे जानो हागौ जेंनानिफ्राय बे जाहाथे जों मोजां बिथाङा उद्धार मोननायानो जाबोनो हायो, आरो बिनि नोंथांमोननि थाखाय इसोरनि नुजाथिनाय गुरियाव आरो आर'ज गाबनो बाहागो थाखाय लानाय जोंनि खावलायनाया अननायानो बिदि मानाब्ला सारखौ मोजां बिथांखौ मोननानै सानसे बिथांमोना फैदों। बेयो जेलनिफ्राय दिनै दिहुननो फोरमान हागोन, रायजो जों बेखौ राजाफोरा मिजिंथिदों। डि आर नाब्ला जों सारजों लोगोसे नांथाब एनडिपिफोरखौ नाजागासिनो दङ। दिनैसिमबो गोसो गोरबोजों जोङो मोजां मोनो। बेयाव नङा बेयाव जाय समखौ थाङै दिनै जों थाङै सानहरोब्ला बुजि मोनो, सोरजों जोंखौ सावरायनांगौ जाहोयोब्ला सोरजों आर्मि सावरायनाङा बेखौ पुलिसजों जों बुजायोमोन, सावरायगासिनो दङ। जोंखौ इउनाइटेड दोनखोमायोब्ला फराम अफ आर्मि एक्स पुलिसजों एनडिपिनि गावजायोमोन, जानानै जेलाव आरो सोजायोमोन। न'खरनि बेबायदि मानगोनां समावबो जोंखौ बिथांमोनाबो बर' रायजो नाजागासिनो दङ राजाफोरा हानायमानि। एसेबो अनसायनो नागाराखै। जों फोथायो 100% गोसो मोदोम जिउ होनानै जोंखौ मोजां सोरखारखौ जों मोनदों आरो जोंखौ फोथायो। अनदों। स' बे गेदेर सोरखारा अननाय आरो सहायखौ अरायथा दिनैनि गोजोन थारिखाव दानोब्ला जोङो बिथांमोननो माबा मोनसे मानगोनां होनानै जोङो फुलफिल खालामनो हाया, बिथांमोननि अननायखौ जों सुफुंजोबनो हाया। बिटिआर एकर्डखौ नाथाय दिनै ग्रहन आङो खालामनानै बे जोनोम एबा साननि मान मुङै होनानै साफ्रोमबो बिथांखौ बर' रायजो राजाफोरखौ जेलनिफ्राय आंनि गोसो दिहुननांगौ आरो गोरबोनिफ्राय आं बिथांजों साबायखर लोगोसे बावहरनो हास्थायो। जेसेबां।